हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ दा जोबोर बिजिमोन बेनि थाखायनो रेगुलार आपडेट लाबोनो हायाखै दा फाइनाली नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट सफैबाय बेनो जाबाय टेट एग्जामनि रिजाल्ट दाखालि जायफ्रा बिटिसिआव टेट होदोंमोन एबा 6 शिड्यूल काउन्सिलाव टेट होदोंमोन स' नोंथांमोननि रिजाल्ट डेट ओंखारबाय दा माबोरै रिजाल्ट नोंथांमोना चेक खालामनांगौ डिटेल्सखौ नायदो आरो लोगोसे बिटिसिआव गोदान भेकेन्सि 5000 दङ दा बे थाबैनो ओंखारसिगोन आरो बिनि गेजेराव जायनोखि नोंथांमोना टेट एग्जाम पास जागोन स' नोंथांमोना फोरोंगिरि साख्रि मोननायनि चान्सआव दङ स' मानोना खोनानो मोन्दों गोबां पस्टआव दङ एडुकेसन डिपार्टमेन्टआव फोरोंगिरि मासि लांदां जानानै दङ एलपि स्कुलाव थ' जियानो जा जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय एबा बिटिसिनिफ्राय नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन स' बेखायनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जों फैबाय सेबानि अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय नोंथांमोना बे 6 शिड्यूल टेट एग्जामिनेशन बे अप्शन दङ क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो दा बे लिंकआ माब्ला जागोन जों बेखौ नायगोन फार्स्टआव एप्लिकेसन नाम्बार होनानै पासवर्ड होनानै लगइन खालाम एन्ड बेनिफ्राय जुदि बावदोंब्ला फरगट पासवर्ड होनानै नोंथांमोना रिकभारि खालामनो हायो स' बेखायनो बेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन स' नोंथांमोना गाव गावनि इउजार नेम होनानै एप्लिकेसन होनानै स' नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रिकभारि खालामनानै लानो हागोन दा बे अके जाबाय जुदि बावदोंब्लासो देन बिनिफ्राय रिजाल्टआ माब्ला मोनगोन स' बेनो जाबाय स्क्रिनाव नायबाय था नोंथांमोनाहाय आपडेट फैबाय बेनो जाबाय 15 जुनाव नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन बेनो जाबाय एडुकेसन मिनिस्टारा आपडेट होबाय जे नोंथांमोनाहाय 11 AM जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जागोन आरो बेयावनो लगइन खालामनानै स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन आरो बेयाव नोंथांमोना जायफ्रा पास जायो कमेन्ट्स खालामनो दाबाव दा लोगोफोर लिंकआ एक्टिभ जागोन 11 AM आवहाय स' नोंथांमोननि आइडिखौ होनानै जाय एग्जाम होदोंमोन 6 शिड्यूल काउन्सिलनि स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन बेनो जाबाय टेट स' बिनिफ्राय बिटिसिआ 5000 ग्रेड 3 ग्रेड 4 फैनो गोनां दङ बेखौ आपडेट होखादोंमोन जेब्ला अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बेनि गेजेराव फोरोंगिरि मासि थागोन जेराव टेट पास जानायफोरा चान्सखौ मोनगोन एलपि स्कुलाव नोंथांमोन इउपि स्कुलाव दा बेनोमोन आरो लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट जेब्ला सफैगोन लेटेस्ट नोंथांमोना आपडेटखौ बावगोन टेटनि सोमोन्दै स' बेनोमोन जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव